खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट दसे समनि उनावनो गासै सा 12 एमएलएफ्रा मन्त्रि महरै समायखिरा जासिगोन। बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै सा 12 मन्त्रि बिबान होनाय जाबाय आरो बेनि गेजेरावनो जोंनि बर' हारिनि थाखाय देरसिन आरो गोग्गाथाव खौराङानो जाहैबाय जाय समाव बिश्वजित दैमारिनि मुंखौ गाज्रि मुङै गोबां खौरां बिजोंफोराव ओंखारदों बेबायदि समावनो बिश्वजित दैमारि बिथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो बेनो जाहैबाय जे बिश्वजित दैमारि बिथाङा जाय समाव एबा दिनैनि समाव बिथांनि सायाव गोबां करपसन गोबां जा थांनाय 5 बोसोराव आसाम आयेन आफादनि जाख्ल'नाय आरो बायदि बायदि गोबां सोंखारिबाय थानाय समावनो बिश्वजित दैमारिनि थाखाय बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोजां खौरां लाना होफैदों आरो बेनो जाहैबाय सा 12 मन्त्रिनि गेजेराव बर' हारिनिफ्राय सासे मन्त्रि बेनो जाहैबाय बिश्वजित दैमारि। चरण बर'नि उनाव बिश्वजित दैमारि बिथाङाबो मन्त्रि महरै बिबान मोनबाय जाय समाव रायजो नाङैनो आसाम विधानसभा एबा आसाम आयेन आफादनि जा बुंथिगिरि महरै गोबां बाथ्रा बिथांनि सायाव अजद दैखांदोंमोन नाथाय बे समाव गोजोनथाव खौरां बिश्वजित दैमारि बिथांनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय जेराव जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय गासै 2 मन्त्रि बिबान मोननो हानाया दिनैनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन। बे समाव फोरमायनांगोन दे गासै सा 12 मन्त्रि बिबान होनाय जादों। अश्विनी रय सरकार, अशोक सिंघाल, बिमल बरा, बिश्वजित दैमारि, जयंत मल्ल बरुवा, कौशिक रय, केशव महंत, कृष्ण नंदू पॉल, नीलिमा देवी, पीयूष हाजरिका, रनोज पेगु, सुशांता बरगोहाय बिथांमोन गासै सा 12 बिथांमोनखौ मन्त्रि बिबान होनाय जाबाय आरो दसे समनि उनावनो बिथांमोना रायजोनि साफा गोख्रों मन्त्रि बिबान महरै बिथांमोना रुजुगोन आरो रायजोनि खामानि मावनो थांगासिनो दं। बे समाव फिन फोरमायबावोदि जाय समाव बिश्वजित दैमारिनि मुंखौ गोबां आबिर फोननो नागिरदोंमोन एबा जाय समाव गोबां बिथांनि सायाव गाज्रि बाथ्रा ओंखारगासिनो दं बेबायदि समावनो बिश्वजित दैमारि बिथाङा मन्त्रि मोननो हादों।